फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि थामहिनबा गाबोन जानो गोनां जि MP election, बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हान्थि मथनै भट होनो थाखाय जोङो बारग' NDFB आरो XBLT निफ्राय जोङो खावलायहरगोन। दिनै बिभिन्न जायगाफ्राव जोङो थांस' हायाखै, जोंनि साननाय हनायफोरखौ बिभिन्न बर' गामिफ्राव जोङो फोरमायहैजोबनो हायाखै। जों बिथांमोननि खाथिसिम निमाहा बिहरदों। नाथाय नैबे बाइटनि गेजेरजों साफ्रोम बर' फिसाफोरा जेन जोंनि बाइटखौ खोनानानै थामहिनबा गोसोआव थि खालामनानै लाखानाय बायदियै फैबाय थानाय थामहिनबा गाबोन जि इलेक्सन, बे इलेक्सनाव बर'निनो फिसा दुर्गा दास बर'खौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो खावलायहरगोन। दिनै बर' फिसाफोरा बेखौ साननांगौनि आरो बेखौ गोथौयै सिन्था खालामबावनायनि खुनु खोथायानो गैया। देग्लाय जोङो सासे बर' केन्डिडेट मोनदों आरो सा ओनसोलनि सिना जाना सासे बेक्तिखौ मोनदों। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नांगोलनि सावगारियावनो भट होगोन, जोंहा बेखौ मिजिं थिदों। बेराफारसेथिं गोबां इसुफोर दङ, जेरावनोखि जोङो सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव गासैबो हाथियारखौ जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय। BLTआबो BTC सुक्ति खालामखांनायनि उनाव आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय। नाथाय BTR सुक्तिखौ जों NDFB हारसिं खालामाखैमोन, बेयाव एबसुआबो दंफायोमोन। दिनैनि तारिखआव सोंलु ओंखारो, एबसुआ माखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो? आरो बियो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैलिया। जोंनि लाम लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै एबसुआ सारेन्डार जादों, थामहिनबा प्रमद बर'आ सारेन्डार जादों, जायनि थाखाय जोंनिफ्राय दिनै 100नि आरो 60 हाफोरनि थाखाय खाजोनाखौ लाया। दा जों थै हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय, हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जाबाय। अब्ला बे हाखौ जोङो बोरैहाय ओरैनो हगारनो? बिनि थाखायनो जोंनि हा रैखाथिनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव भट होगोन। बेराफारसेथिं जोंहा जि समायसाफोर दङ, NDFBनि जि समायसाफोर दङ, बे गासै समायसाफोरखौ मावलांनायाव सासे बर' केन्डिडेटआ थामहिनबा सासे बर' MPआसो जोंखौ गोसो होनानै मावगोन। मानो होनना बुङोबा दिलीप सयकिया थामहिनबा NDAनि बिजाथि दिलीप सयकिया थांनाय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे MP खामोन। मावोब्ला बे 5 बोसोरावनो बिथाङा गोसो होनानै मावगौमोन। नाथाय जोंनि समायसाखौ अबेबा जें जाबोर बायदियै गारनानै दोननायखौसो जों नुबोबाय। बिथांमोननि जों जेबो एक इंसिनिबो सहाय आरो हेफाजाब मदद मोनबोआखै। बेनि थाखाय बर' जोंहा बुजिनो आद्रा गैला आरो बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो आद्रा गैलिया। निस्सय खहा दङ। बे दिलीप सयकिया बायदिया बर' जाथिनि माबा मोनसे मोजांखौ मावगोन बेयो खुनु मोनसे आखा गैया। दिनै बिभिन्न बुंदोंब्लाबो खुगादों बुंदोंब्लाबो माहाबा निउस मिडियायाव बिभिन्न दल संगठनफ्रा बुंदोंब्लाबो नाथाय सिङाव बिथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बर'नि फिसा दुर्गा दास बर'खौनो देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ। माखासे समफोराव प्रमद बर'आ बुङोमोन BTR सुक्तिया 90% मावफुंजाबाय, दिपेन बर'आ बुङोमोन 80% मावफुंजाबाय, आरो बिभिन्न गुबुन गुबुन लिडारफ्रा 80-90% मावफुंजाबाय होनना बुङो। आरो दिनैनि तारिखआव मायोथो मावफुंनो थाखाय आरोबाव NDAनो भट होबावनांगौ? बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला, निउस मिडियायाव बुंनाय बायदिब्ला थांनाय समफोराव बिथांमोना बुंखाबाय जे 80% 90% BTR सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंनायखौ जों नुबोबाय थादों। आरोबाव माखौथो इमप्लिमेन्ट खालामबावनो नांगौ? इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुङोबा जेलाव थानायफोराल'सो गवाखै। दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय बिथांमोना मोनसेबो रिजलिउसन लानो हाया। जों प्रमद बर'खौ गाद्दियाव जिरायजेननायनिफ्रायनो खुथार खुथार खावलायबोदों जे नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम जे खुनु अजद गैयालाफानो जोबथेसालियाव थानाय NDFBफ्रा उदां जानांगौ होनना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो नोंथांमोना दैथायहर होननानै जों बुंबोदों। दिनैसिम बे 4 बोसोराव प्रमद बर'आ बे मोनसे सेन्टेन्सनि रिजलिउसनखौनो लानो हायाखै। जायनि मानो हायाखै? मानोना दिलीप सयकिया बायदिनि आथिं हमनायखायनो बिथांमोना हायाखै। दिलीप सयकियानोथ' सासे MP, बिथाङानोथ' दिल्लीयाव थायो। दिनै BTR सुक्तिनि दफाफोरा जाफुङैनि दायनिगिरियाबोथ' दिलीप सयकियानो। बिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा आरो बुजिनांगौ आद्रा गैलिया। बिनि थाखायनो नांगोलनि सावगारियाव भट होगोन। रन्जन दैमारि सारनिल' नङा, गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ आरो जायफ्रा उदाङै दङ गोबाङानो 90% ex-NDFBहानो केस दङ। दिनै बे केस उइद्रनि बेलायाव आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि बेलायाव जोंहा बिथांमोननि सायाव खुनु भारसा गैला। 4 बोसोर बिथांमोना जेबो मावाखैसै आरो फैबाय थानाय समाव मावगोन होनना बुंनानैबो जेबो मावखाया। बिथांमोना बिभिन्न खोथा बुंनो हागौ। सिगांफोराव बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन, बेबो जायाखिसै। दिनैनि तारिखआव आइजोफोरखौ थगायदों, अरुनदय होगोन, माबा मिबि होगोन। दा दिनै बिथांमोनखौ बुजिनो आद्रा गैला। प्रमद बर' थामहिनबा NDAजों लोब्बा थानाय गासैबो राजनितिक दल संगठनफ्रा मिसुलिया, बेखौ गासैबो जनजातिफ्रा बुजिखाबाय। बिनि थाखाय आरोबाव फिन बुंबावनांगौ आं सानाखै। बे रन्जन दैमारि सारनि बेलायाव पलिटिक्सनि बेलायाव आं जेबो बुंनो हाया। बिनि बाथ्राखौ बिथांनियावनो सोंनांगोन। आंनि साननाय हनायथिंनिफ्राय जेबो आं बुंनो हानाय नङा। गाबोन जिथु MP election जानो गोनां दङ, बे MP इलेक्सनाव जोंनि XBLT welfare ससाइटिनिफ्रायबो जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायदों जे जोंनि बर'निनो सासे बिजाथि दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव साफ्रोम रायजो राजाफोरखौ भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय।